हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ बेजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागु बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दायो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दंजोबो IIE आव भेकेन्सि ओंखारना फैदों गुवाहाटीआव नोंथांमोना जुदि क्राइटेरिया मिलायोब्ला अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बिनि लास्ट डेटआ 26 एप्रिल दा बेनिखायनो जों नायनोसै फैदो अफिसियेल पेजआव थांनानै जों नायनोसै अफिसियेलि नटिफिकेसन दायो आं नोंथांमोननि थाखाय लाना फैबाय अफिसियेल पेजआव आङो दा बेवहाय नोंथांमोन देखायनोसै अफिसियेल नटिफिकेसन जे बेवहाय एप्लाइ खालामोबा बेसेबां फरायनाय नांगोन आरो लोगोसे मा थानांगौ दा बिनि अफिसियेल नटिफिकेसना ओंखारदोंमोन 13 एप्रिलाव बेनिखायनो जों बेवहाय नायनोसै लोगोफोर नोंथांमोना नायदो अफिसियेल नटिफिकेसन दा बेवहाय आं लाना फैबाय नै नोंथांमोना नायदो दा बिनि पस्टआ जाहैबाय प्रजेक्ट एक्जिकिउटिभ ग्रेड 2 लोगोफोर बेहाय भेकेन्सिया अनलि 1 दङ जुदि नोंथांमोना क्राइटेरिया मिलायोब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय बेवहाय क्वालिफिकेसना एसे हाइ लेभेलनि बिनाय दङ थेवब्लाबो नोंथांमोना नायदो जायफोरा जुदि मिलायोब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेवहाय बिनाय दङ क्वालिफिकेसना MA इन ससियेल साइन्स बा मेनेजमेन्ट बा साइन्स कमार्स BE नङाब्ला BTech दङब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन थेवबो नोंथांमोनावहाय एक्सपिरियेन्स बिनाय जादों एटलिस्ट 3 इयार्स नोंथांमोना दङब्ला बेहाय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बिनि दरमाहाया जागोन होननानै बुंदों गाहायाव बेनो जाहैबाय 23,520 पार मान्थ जागोन आरो लोगोसे बे प्रजेक्टआव खामानि मोनगोन नोंथांमोना अनलि 11 मान्थ्स नाथाय बेहाय बुंनाय दङ जुदि नोंथांमोननि पारफरमेन्सआ मोजांब्ला नोंथांमोनखौहाय उनावहाय एक्सटेनसन खालामगोन होनना बुंनाय दङ बेनिखायनो नोंथांमोना बेखौहाय एप्लाइखौ खालामदो जुदि नोंथांमोननि क्राइटेरिया मिलायदोंब्ला दा सेकेन्ड पस्टआव जों फैयोब्ला बेहाय दङ प्रजेक्ट लिड दा बेवहाय 3 दङ भेकेन्सिया बेवहायबो बिनिफ्राय बेवहायबो क्वालिफिकेसना एसे हाइ लेभेलनि बिनाय दङ लोगोफोर मानो होनोब्ला बे प्रजेक्टनि खामानि बेनिखायनो पस्टआबो गिदिर आरो लोगोसे क्वालिफिकेसनखौबो गिदिरखौ बिनाय दङ दा बेवहायबो बिनाय दङ मास्टार इन ससियेल वर्क बा ससियेल साइन्स बा मेनेजमेन्ट साइन्स कमार्स रुरेल डेभेलपमेन्ट बा ससियलजि बा BE नङाबा BTech दङब्ला नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय एटलिस्ट 5 इयार्स एक्सपिरियेन्स बिनाय दङ लोगोफोर बेवहायबो दा बिनि दरमाहाया जागोन नेक्स्टआव लोगोफोर बेनो जाहैबाय नोंथांमोना मोनदों 34,300 जागोन आरो बेबो 11 मान्थ्स जागोन दा माब्रै एप्लाइ खालामगोन आरो सेलेक्सन प्रसेसा माब्रै होनोब्ला नोंथांमोनखौ फार्स्टआवनो जायफोरा एप्लाइ खालामनायाव सर्टलिस्टेड जादों नोंथांमोनखौ लेंहरगोन आरो लोगोसे रिटेन टेस्ट लानाय जागोन बेनिफ्राय पार्सनेल इन्टारभिउ लानाय जागोन दा बेखौ माब्रै मोनगोन होनोब्ला नोंथांमोना वेबसाइटआव मोननाय नङा नोंथांमोनखौ बाय फन बा इमेल बा WhatsApp बा मेसेजाव नोंथांमोनखौ लिंहरनाय जागोन आरो बिनि इन्टारभिउ सेन्टारा जाहैबाय लोगोफोर IIE बेनो जाबाय लालमाटि बशिष्ठ सारियालि गुवाहाटीआव दङ नोंथांमोना थांनानै एप्लाइखौ बा जुदि खालामदोंब्ला नोंथांमोना थांनानै इन्टारभिउखौ हैनांगोन दा माब्रै हरगोन नोंथांमोना एप्लिकेसनखौ बेनो जाबाय नोंथांमोना एप्लिकेसनखौ हरनो हागोन करियारनि थ्रुयै जुदि नोंथांमोना हरनो गोसो दङब्ला हार्ड कपिखौ हरनो हागोन जुदि नोंथांमोना बेखौ हराब्ला नोंथांमोना नैबेयाव हरनो हागोन इमेल खालामनानै नोंथांमोननि रिजनखौ इमेलजों नोंथांमोना सेन्ड खालामनो हागोन दा इमेल एड्रेसा जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना गाहायाव नुदों नैबेयावहाय नोंथांमोना हरनांगोन बेनो जाबाय इमेल एड्रेस नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय बेजों नोंथांमोना सेन्ड खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनि एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ 26 एप्रिलसिम थाहैगोन जुदि नोंथांमोना क्राइटेरिया मिलायोब्ला अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन